खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। आथिखालाव डिजिटेल मुगाजों गोरोबलायनांगौब्ला जायोब्ला साफ्रोमबो सुबुंनि जिउआव कम्पिउटारनि गियानआ गोनांथार। गोनां जानाय कम्पिउटार गियाननि जेंनाखौ गैया खालामनो सिमेन्ट सापुरियाव थानाय माल्टिपार्टस नङाब्ला मैया साउथ कम्पिउटार एकाडेमि मुंनि कम्पिउटार ट्रेनिं सेन्टारखौ धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा सुफारनि बसुमतारिया बेखेवनानै होयो। बेखेवनाय हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन समाज सिबियारि बिरेन्द्र कुमार ब्रह्म, सिमेन्ट सापुरि गामि पन्सायतनि आफादगिरि ध्रुब कुमार, धेमाजि जिल्ला ए.बि.डब्लिउ.डब्लिउ.एफ दानाय लुनाय नेहाथारि आजिरा बसुमतारि, धेमाजि जिल्ला ए.ए.एस.इउ.सि बिनि नेहाथारि सहिद थापा, सिमेन्ट दख'रा ए.ए.एस.इउनि आफादगिरि गनेश्वर थापा बिथांमोना मुंदांखा फावखुंगुर रामसिं गेल्लाजों बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि मिथुन बसुमतारिजों दान्दिसे मोगा-मोगि लादों। बिसम्बि बर' सावथुनखौ मैयानिफ्राय NEWBOएप्सनि गेजेरजों नुनो मोननाय जाहैबाय। नोंथांमोना प्ले स्ट'रआव थांनानै एप्सखौ डाउनल'ड खालायनानै नायनो हागोन आरो सोरबाफोर डाउनल'ड खालायखानायबा नायनो हासिगोन। बाक्सा तामुलपुरनि मथंगा हाजो गुदियाव ग्रीन हिमालय पिकनिक जाग्रा थावनि बेखेवबाय। श्रीमन्त चेतना मानासआ मैयानिफ्राय आसाम हादरसा बोसोरारि जथुम्मा